केजिसे हरलै केजिसे दे मोजां नायना हरब्रा मोजांलै फंबाय नैबो मोजां दे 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 हो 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 बिदियासो गोदै जायोलै दे मेजेमखौ दाहोलै मेजेम नङालै आदा अ नोंनिया बेदराव अजन दंलै फंबाय दे नाय एसे बाराखौनो हरबाय आं जाबाय दे जाथारबाय लांफैबाय थादो फंबाय लांगोन हिनजाव आंना सानफ्रोमबो जायोलै बेदरखौ गोथाव जाथारगोनलै आं दिनै नारजिजों जा फंबाय औलै आदा माब्रा बेसो नोंसिनि बिजनेसा मा बिजनेस मा बे सिङाव मा दं सिङाव मा बे थफ्लाया मा थानोब्रा बे मा गैयालै आदा मिलायथारा जोंना ओंखायनो दाना नोङो थानाव थांनो ना जोंनो बेदर हरनो 30 सेकेन्डनि गेजेराव साननानै बुं नङाब्ला नै थानायाव फनखौ हरनोसैयानो मिलायथारालै आदा हाबाखौ बोरै खालामनो जों एसे एनै थगायना जाया नोंनि आबाजों मा खोथा दं जोंहालाय बेदरा नङाबा थानायाव थांनांगोन खोमा फारनैखौ ला खोमा फारनैखौ खोमा फन हरनांगोन बेदर मोजां हर होलै हो सुलायनांलालै नहरलां जुना हर गिदिर प्लास्टिक गैयालै लांना हर खोन्थानालाय आदामोन दिनैनिफ्राय रावनोबो आरो दिनैनिफ्राय नोङो बिदि फाल्ला सिङाव सुबुं सिथाबना लायोब्ला खिन्थु नों जेलावबो थांनांगौ जानाय नङाब्ला सायावबो थांनांगौ जायो जोंखौबो एसे सान्स होब्रा आदा नोंनो सानफ्रामबो बेदर सेरबाय थागोन जों थेंक इउ गोसोआव लाखिलाय फंबाय आदा दे साइबे खिन्थु थै सैमानि फिसाफ्रा साला सिखाव खावै मोनजायोथ' गावस्रा नोंसोरबो नायनो रोङा साला होगारगारगोनदोलां मोजाङै नायनांगौ ना हाब माइ फारागाब्रा गेलेनाङालै आं दाना लकसान जाबायना सोल पार्टनार सिखाव साथाम सिखाव साथाम सिखाव अमा सिखाव बोरमा सिखाव हाखा सिखाव गवा गाज्रि मानसि जोंनि नोजोराव गवा गाज्रि मानसि जोंनि नोजोराव थफ्ला सिखाव बेंगा सिखाव चल पार्टनार दिनैसो मोनजाबाय खिया गाबोननिया माखौ जानोलै जाग्रोदोब्रा जाखांना सावरायनोसै बोजोंबा सिखार मिलायो ने बेंग्रा औ मिलायो जाम्बाफोर मानो मिलाया जानो दे जादो सिट बाबा दंलै भाइफोर गोरिब गुन्द्रानिल' इनाय दा खालाम आदारा गावबा गावनो खुगाया हाबफैगोन थब्ला जागारदोलै थौ सालि माखुन्दी फिसा जानो रोङि नोंखौ फाननानै गुबुन मासे बायनानै लाबोसिगोन आङो थौ गब्ला सिखाव सोलाय बेंखाथि बुरै मा सिखाव होनदो भाइ नोंलाय आयौ बिदि होननायखौनो सोरबा दाद्रि होलायो बयबो गाबज्रियो नालाय आंबो गाबज्रिदों आरो ओइ माखौथो बुंनाय जायो बेंखाथि बुरै माने एम्बु राइटखौ बुङै मिथिबाय माखौ बुङो बेलाय साला सैमा बुरैया फिसाय गालांनाय सम्पतिखौ मोनजादोंथ' जा जानो हो बिखौ
मादै नोंखौलाय जोंलाय मा रायलायखोमालाबायनो माने नोंखौनो सानदों आरो दे जिरायनाय बेदरखौ जा बेदर जा मादै माने नोंनि खोथाखौनो सानदों गावहा गोसोआ एसे दुखु मोनदों आरो बेयावनो सान्दुं गोसा बाजाराव जनानै माल फाननाय ओंखायनो गोसोआ गावखांदों खोमा हर मादै आं फानना होफैगोन नों दा न'आव थाहै आं दाहैना फैगोन नों बायदि फिसाला थानायमोनब्ला आंहा नो नोङो बिखौ दे। 1000नि खमाव औ। फाननो नाङा दे औ जागोन दे गब्ला मादै नों हले आंनिखौ खावनाङा दे मादैयाबो आरो थांनोसै दे आङो दे मादै दे थादो दे हेय गब्ला 1000नि खमाव खिन्थु फाननो मोननाय नङा दे हले जागोन आदै जागोन गब्ला थांदोनिथ' फेबायलै थोद सुवार साला हायाब्ला मोसौ आसुदिखौ मानो सोलायो लोंखागोनखा बेंखायथि बुरैनि बोरमा फाननानै 1000 रां मोनदोंना लोङा मा जानो सालाफोर ओंखारबो दे अ बेसेरि बेंखायथि बुरि जा गोदोना फोलाव नेबाय दंना बे जोंखौ हायाब्ला इसेबां मानो लोंना लायो साला नेनो आरो नेबावगोन सोरांथल' नोमाया पुलिसनो होनो हायाब्ला आंबो बेंखायथि नङा मा गोमाखायं मा नालि सोलायनो गोनां जाखो ना माबाफोर गोमाबाय सिखा निउलि थां माइरंफ्रा सुना लाय थां आरो बै लेम साथिया नागिरना लाय सोर बुरैब्रा बिलाय हाय बुरै सिखार सोरब्रा जानला मानला बे लामायाव उन्दुलाबायदों ना थैबायसोलै मुजोना शर्मान दुर्गन्ध बेलाय ओइ गुजिराम पुलिस सोरखौ जोनो होनदों सोरखौ जोनो होनदों सिनाय मोनाखै नोङो बे बेंखायथिखौ सिनाय मोनाखै नम्बरखौ साला दानिया बुंनाय मादै नों बे लामायाव मानो उन्दुआ नों सोरखौनो नेदों थानायाव थांब्लाथ' रां रुफा होआगौ माने सियारनिफ्रायनो सिखारा नोंसोरो ओइ मादै रुवाथिया सोरजोंबा खारस'नायबाय मादै जाम्बा पुलिस नालाय ओरैनोसो बुंलाबायदों खोनासं गेन्दाव पुलिस बब्ला थब्ला आरो बेंग्रा साथाम सिखावा मैया सानजौफुआवनो आंनि बोरमा फान्थिखौ फाननो होनानै लांदोंमोन दासिमबो रां होफैयाखै मिथिगौ आंनो मानसिखौ नाङा रांखौसो नांगौ थाबैनो नागि नङाब्ला रुवाथिया आंनि मोसौ सरि सार माबा बुंफ्लांबाय बै सिखाव साथामखौ हमनानै प्रमसन लानांगौ जाम्बाफोर सिथार लानांगौ सिथार नंगौ सार ओइ मादै नों सिन्था खालामना आं दिनैनो दानो नोंनो बे सिखाव साथामखौ हमना होफैथारगोन मिथिबाय होगोन सालाफोरखौ थां दानालाय थगायजाबाय ना
बोरमा खानानै जागासिनो खियाखौ नोंसोरो ओइ सार केन्द्र सार आरो नामखारि मा मुंल' खारिनो मा मुंल' खारिनो बायदि बायदि होनजागोन नोंस्राथ' साखि गैयाना साला बेंक हाइटिनि बोरमा खावना जाग्रा नोंसोरनो साला भन्डामिया थाबाय सार ओइ हेंकाप लाग' एनकाप गैया सार बोरमा दोनदालसो अ खा बेजोंनो खा ओइ गासिखौबो खा भन्डामियात ओइ आं हासुहैनि थु दाना बाला लगायनाय सिरा जानो इया आइदै खारबायलै सार खारबाय जोंनिया माबोरै खानाय हा माबोरै खानाय ओइ थब्लादा ओइ नेनाय हरलाय मा मानसिफोर ज' जासोदों ओइ सुटिं जादों खोमालै सुटिं थुराय फै अभद्र हातसाला मानि डाइरेक्टर बेलाय सारनो हाया नामा हिर' हिर'इन देखायनो फैदों सालाफ्रा रायलायबाय दं ज' दा एसे गम मोनगोन र' एक्टिं खालामनो हायाबा ज' बन्द कर ओइ सासबिना ओइ साला बुंदा नानिया बै जारौ सना मोजाङै नायनानै ला दे नानिमोन स्टेपखौसो आं बारा थिग बानायनाय मोनासै मा बुंदों मोनाखै माबायदि नांगौमोनलाय गथ' साला रबि शर्मा जतिन बरामोनखौ फोरोंनानै फैबाय आङो स्टेप थिग मोनाखै साला सोरखौ नांगौ जयफुरखौ नांगौ कमलेसरखौ नांगौ हा ससमायाखौ नानिया फैना नङा होननाया बिसोरसो मोसागासिनो माथो सोरब्ला थब्ला बुङा मानो थोद बे पुलिसनि फिसाज्लाथ' खोमाबाय रलाय नायनि मा खालामगोन बिसोरसो मोजाङै नायनानै ला मोजाङै नायदे नानिमोन ससमाया खुनोबो ससमाया Come on, Nani. नोंसोर मा रायलायबाय दं नानिमोन दा रायलायदे ओइ रायलायबाय थानाङा मोजाङै नायनानै ला फैनाय नानिया
너 모장에 나이카등나 나니 른카시건 하시건 조심해 너 웨티제토 도로 비서마 좋친 거라면 저 시킨 가면 그 배양은 이 실을 심어 봐 자야 그자야 Hey, light. What's that, light? Hello, light. Nani? Jaja, light. Hey, Jibok. 네 사정 농아바는 개패를 가야 안 해? Ah, 케메리아서 비지 작은 날래비야? hey, Jibok. 너무 다이렉트, 안 다이렉트. 마코 분도 힌디 캠 잠바. 힌디 캠 많은 힌디 필리모 캠브라 카메라. 마미 부르잠바 플러스 뭐 천하 하야 이들 카메라라요. 앙 힌디 필름 리스탈 좀 갈람거나 이বার 필름코. 네 사고 문에보다 잡힌 자 일레 사. 마디 사르빌라이. 힌디 캠 레이는 힌디 필름 캠브라 잠바. 지키더라. 잡힌 자 이거. 지카. 에이 사람은 마바이 집어부지야. 아이 니로 라소시 지네스. 아이 라파. 해발라는 거야. 누가 마치카브리 스탑스탑. 우리 배. 아, 렌지자. 나님은 안 하고. 버르브라 케메라 시티라나. 마 카메라니 시대. 뭐? 생기하면 자이나 마브라 머리 깁는 거야. 아무리 그 사람 하나마. 아? 데데데. 비야 해마자코. 맛있는 거. 일레 자이. 야, 그만 놔두는 거야. 여가 그. 어이. 바스. 어이. 카메라야. 리디자. 나니야 리피다. 아들이 시그 조자네 능발. 아이, 능거이 그 순간내야. 그 사는죠. 그 스텔리나 네, 그 스텔리나 시그리 마시죠. 능어리 회 나니. 스텔리나가. 아. 아이, 만에 배동래. 그저 그냥. 비벌 거for. 아수를 그 하는 건 아니. 만에 배동래. 샬라. 아, 리디. 우리 보이. 나니야 리타. 의상가야, 이거 좋아. 아, 시켜버리고 손알라이. 아, 카메라. 리디. 라이. 마리디올로. 아. 리디. 액션. 아. 아, 우리야.
बायदि नोंनि हगारसारनाय नोंनि साग्लोबसारनाय खानाय बिलाइया Oh my darling Do you live in my heart Oh my darling Do you live in my heart बबेयाव दङ नों थाखोमा थाखोमा बबेयाव थायो नों आंनि आन्जोजाना बबेयाव दङ नों थाखोमा थाखोमा बबेयाव थायो नों आंनि आन्जोजाना नुजाफै खाथियाव मिनिस्लु महरै जगायहोफै आंनि गोसोखौ नुजाफै खाथियाव मिनिस्लु महरै जगायहोफै आंनि गोसोखौ Oh my darling Do you live in my heart Oh my darling Do you live in my heart निजोम दालायाव आबिजा हौवा